हे लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिनारबो खेबसे बरायबाय लोगोफोर जोंहा दिनै दखान अपेनिं खालामनो नागिरदों ओमफ्राय फुजा दं नालाय दुगैनानै दसे उनाव ओंखारनानै जोङो थांनोसै दखानाव नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर थौ लादो आं थाबायनो थांसै दे एसे लोगोखौ गानलांसिगौ लोगोफोर आं गोदोनि आइनि दानाय दख'ना गानदों माबायदि मोनबाय थानोसै हेलो बाय बाय मैया फैदो सासेया स्कुलाव थांबाय क्लास दं क्लासा साननैल' बन्द'आनो दादि दायथायमोन खोना नै आबैजों आनैजों मोनफैबाय फैसा मोननायनि ना बुरैथार जाबाय आङो खानायावबो फैबायानैनो दखानाव नांखागौ तेरो मासनि मबाइल लाबाय दं फिर से बोलो एक बार रुको जरा सबर करो फंबायाबो इउटुब चेनेल दंनो साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय लोगोफोर मा नाम दे खोथा इयाव खोथा नोंनि इउटुब चेनेल नामा मा नाम आंना बरगयारि ओइ गारां देनाय दे बाबुला गेरगेरखौ होन दे दिले माबा लाजिनाङा दे दे खेबसेल' ससेल' अनलि ससेल' दे दे रिकुवेस्ट खालामनां नोंखौ दे दे खननाय दोननाय राजा खननाय खनलाय आरो केमेराखौ होथेना होबाय सोर गिदिं गिदिं स्रा सोर गिदिं गिदिं स्रा दोंसेल' खन दे जयानो सल' खनगोन दे दोंसे दे लाजिया दे लाजिया माया मबाइलखौ बिहरदो मैथा मालाय आंनि मबाइल जालायदो नोंसोर थांबाय नोंसोर फै फालतां तां फुलतां तां फालतां तां बिसोर मानो मबाइल हरो देब्रा खन देरे आं होसोयै मोजाङै लाखादो आंखौ थेंक इउ जायो मा दं कल्लाबो लाबोदो ना कल्लाखौ गोदै माबा मा होनो इदियाव होनांगोन गोदै बुस्थु जिलापि एरि लाबोदो दे थागोन दे मानोथाया जाना मोजाङै हम ओइ माबाखौ खुरिखौ हमहरफाखा नों गिदिं आरो नों गिदिंखौना आं फिदिंनानै दे लासै लासै मा मावदो एसे खुरिया लुंख्लेंदो माबा होनाया जायाखै जानाया माबा दं माइरं दंसै नालाय
बारा गैला दे मा खनथाम जाबाथाय गैला र' उनि नोंनिया सान साबुदुंसिगोन सा मानसिफोरा मोनफैजोब्बायानो सा लोंनो जौगारि खदाला मादै सोर बानायना नायखोलाय जौगानि खदालखौ होनदों बिनाय ना माना इयो जाद जानाय भगवान इफोर गारिखौ बायनानै हे न' सिङाव मादैया जोंहा गाइखेर साहा फुदुंदों नावनाय नावनायलै लासिदों मिस्ट्रिया लाजिसे ये जोंहानि फामु नै मादैया मन्दिर लिरदों मन्दिर लिरनो नागिरदों गाइखेर साहा सापात नाङाखैना दखान खेबसे थांना फैदों नों बेयावनो फुदुंबाय थाथ' दे मादै दे आं दखानाव खेबसे थांना जोंहा माने दखाननि बुस्थुखौ माबा फामुआवसो दोनदों ना न'आ गोजान जायो नालाय ओमफ्राय मोनसे रुमाव दोनदोंबा नै इफोरनो गोदानसो नालाय माल बुस्थुखौ बारा लाबाखै इफोरावनो दोनदों ओइ हा टिकु मोनफैबाय नै लागोन आं जिलापि बायनाय सोर मा जायो मोनजागोन र' सोर सेन्टार फुड जायो सोर मा जायो सिगां गिदिराव बे जाया जाबाय जाबाय आं देखायगोन ना मासे केकनि आथुर जाबाय दं आजौ coming मादों ओइ थांगोन ना बुरजानो थाङा नोङो ओइ मादों ना नोंबो नायनो जाबाय नोङो मिथाइ जुग दालिखौनो सेरसे लांग्रोदो मा लाबोदो सानसेयाव मोनसेल' दे आयं दे जालायबावनिया मालाय 2000नि बायखाना दोननो सानसेयाव मालाय मोनसेल'नो सानसेयाव मोनसेल' दे आयं दे जालायबावो लाबदो लाबनाया
Chỗ cái này với đứa nào má. Hút được. Mà đi đi, mua nhiều lằng kìa. Đây chị Quy mua lằng lật ạ. Này, mà đây. Này. Ra sang ngân đó. Ở đấy sang ngân. Ý yo học cho thật là lì. Chị biết gì ạ? Ăn nó với vậy xe ra điều thằng nó biết nạp hơi ạ. Nó thôi, ăn cái mau nó sức hơi đăng nó sức hơi. Nâng cái nào mà nâng thắng. Nâng cái nào mà. Yes. Yes. दानिया गासिबो थांलायनोसै थांसैथ' जोंहा जों थांसै थादो टाटा जों थांनोसै अके अके आं दायो टिकु लानो थांनो नागिरदों स्कुटिजों मानो होनोबा टिकुआ बैसागो मोसानोनो ओमफ्राय लोगोफोरा रेडि जाजोब्बायनो ओमफ्राय दायो टिकुआ आथुर जादों ओमफ्राय ओंखाम मोनाखै नालाय ओमफ्राय ड्रेसखौ गाननानै नेफैग्रोनोसै लोगोफोरखौ ओमफ्राय ओंखाम जानानै थांसै टिकुनाव जोङो जि लांनो फैबाय बैसागो मोसानो थाङोनो बिथाङा दख'ना दख'ना रिक्सा दख'ना दख'नायाव इलाय मा मा लागोन दख'नायाव माला ताला आसान तासान टिकुआ रेडि जाबाय दख'ना गानहोबाय आंखौ फैदो नों मालाय गानदो मालाखौ गानहोलै दे नै देलायबाय मानसिया थोदो फैसांसै दरजाया मारि मोजां दो बे दरजा फांदो मैयानि जमानि फैसा होनायखौ लाबाय ना लायासै नोंखौ 20-30 थाखा लानो होदोंमोन सं नोंखौ 30 थाखा लानो होदोंमोन सं 30 थाखा 20 थाखा आं 10 थाखाखौ दोनफिनदो आबैजों थांसै दे नों ओंखाम जाहैयाबा मोसाग्राफ्रा नै मालाय ओंखाम जाबाय मा मा ओंख्रि लेसि एवदो बिलाहि पनिर दिनै जेबो जाया जोंहा इयाव दालि संदो दालि मोसाग्राफ्रा जाहानाव मोसानो फैदों मिथे लेबे आं जाया मादिमोना मोखसां दंमोनदि मादिमोना आयौ मादिमोन नै बिनानाव मोना जोंहा मोसानो फैदोंमोन मोसाबाय दायो बिसोरो आं सल'खौ होआसै मानो होनोबा कपिराइट फैयोना लोगोफोर सल'खौ दामबाथाय ओंखायनो आं सल'खौ होनाय जादिया नायनो नागिरदों सानखानिसै जोंहा 100 हरबाय 200 मैं 61 रानदो मैयानिखौबो रानखालाय 200 हरनाय दंना माबा 100 बेसेबा जादों आब' आंनो 30 हरना सानजि लाहा दिनै बुहुद मोनबाय सं मैया बांसिन दा सुजमा लांसो थांनानै ओरै जिराखैजा टाइमखौनो फैनि हाबबोनि ओरै फैनि 40 थांनो होनदोंमोन आङो 50 300 बिसोर थांनो नागिराखै आं थांनो 320 थांगोन 30 330 ओमफ्राय